नै लोगोफोर बैग्रि जानो फैदों जों दा नोंसोर नायनो जों माबायदि खागोन बैग्रिखौ बैग्रियाबो गोथां गोथां मोनथ'वाखै बैग्रियानो बुन्दि रायजोफोर बैग्रि बुसिग्रा दाननाय बेनो नागिरनायसो नुखागोन नालाय बुसिग्रा दान्दा रायजो नायग्राफोरखौनो बुथारो नोङो आयु जोंनियासै बिखा जाफैनांगौ हरो दिना बायदि दाउबिनो हमानासै दा फानगोन आंनिलाय जाबायथ' मोजां जाबायना आं अमा लासुलिना जोबोद मोजां आदार होयो आङो नायजेयानो अमायाबो नोगोद लाजियो अमायाबो लावगैबाय थागिला होयो बेबो गदायसोमोनहाय बेबो गदायसो गदाय नङालाय बे गोथावमोन लावफिननो स्रेबनो गदायसोहाय नैलाय बेबो गोथावमोन गदाय गोजाना फिदुलिया बैग्रि मोनजायाखै फिसागा बैग्रि बिहरदोंमोन गैया हनै सेरथायो मोसासाय दे ओंखारनानै साबसेसो माथो मा गोमानो बैग्रिया नै लोगोफोर बैग्रि जानो फैदों नै बैग्रिया गोदैथार गाखोनाय नामा ओरैबायदि गोबां नै बैग्रि जाग्राफ्राबो ओइ बेखौ मोनलामोन नै बेखौ मोनमोन माबा लाबोनांगौमोन सेरखाफोरजों हानहरनो मोननांगौमोन आयो सिरिला होगौ आफासो आं माबा लायनो बेलाय थाइसे सिरिबाय नै मोनजानाय नङा हायदियाफोरा थाइसेबो बैग्रिया नायनाय दं साखौ दिन्थिबावा सिनायजानो गिदिं नोंखौ नायनोसै खावला दे नोंखौ देखाय बैग्रिया माबा गोखा गोथां गोजा आं बैग्रियानो मोनाखै दाबो आं गोखाखौ जानो लिंबाय मोनदों औ देनानैसो जाखानांगौ ना इदिखौ नै 12 मासिया लथ'ख'आ रायजोफोर जाफैनो हागोन नोंसोर नै नोगोद साइज हखाथे Ngintere urate. आंखौ नुखायो आंनि मबाइला आंनि अनगा रावखौबो नुवा बे आंनि फिसाला मिथि बावबाय ओमफ्रायबो फिसा गोनां ना गोनां जेरावबो डिस्टार्ब नै सेन्देल मायो मोनजायो गानहोनांलायबाय मोनाबायना गोजां बोथोरनि सम आंनि फिसा गैयाना गैया बिन्दा फिसाफ्रानो बांद्राय डिस्टार्बनो दुम्बिमोनाव सा लोंलांहायसै ने सा लोंहैनायसै इयावहाय बिजावजालिनाव लाल साखौ लोंहैसाबनायसै ओरैबायदि सेमथा लोगोफोरजों बिजावजालि दा गैयालाबो दा लाल साबो लोंहोनाय नङा जोंखौहाय ओरैनो जिरायनानैल' थिनहरगोन मेम्बारफ्रा फिसायाबो ओरैबायदि देन्जारखा खस्थिया सेमथाखा नोगोदनो